खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव बरायनाय थाबाय आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर गोबां खैफोद गोबां दुखुनांथाव बाथ्रा नैबे मादै आं जायखौ एसे एनैब्लाबो जेसेबांखिनि आंनि अकात दं बे हिसाबै आं बेखौ मदद खालामबोदों आरो गोबां सुबुंफ्रानो खाथि खालानि माखासे सुबुंफ्राबो गोबां मदद खालामदों आरो जोंनि चेनेलनि थ्रुयै गोबां रायजो राजाफ्राबो मदद खालामदों दा बेनो जोङो नायबै बेनो बिसनामानिबो जोङो बानायना होबाय बायनानै होबाय माने बनारि संना जानायाव खस्थ' जागोन होननानै स्टभबो बायनो हाबाय दा संना जानो रोङाखै केरासिनबो दाख्लैबावै आं थांनानै सोनानै हैदोंमोन माने जेदिनखालि हैदोंमोन ओइदिनखालि केरासिन गैयामोन बिनि नेक्स्ट अखानायै आं केरासिन 1 लिटार बायनानै आं हैदोंमोन सोना होदों दासिमबो बाहायाखै आरो बे बिसनाफोरखौ खावजानो गिनानै जों लक मारिलायनानै होबोदों आरो लोगोसे जोङो माखासे बाक्सुबो बायना होदोंमोन जि जोम मोजांफोरखौ दोननो हानाय जाहाथे रावबो खावनानै लांनो हाया दिनै बे मादैनि जिउआवहाय खैफोद फैदों रायजो राजाफोर बे खैफोदानो जाहैबाय बे मादैया जाय जायगायाव थायोना बे जायगायाव दायो थानो मोनलानो मानो बे दखानखौ दायो भारा होसिनो माने बे दखाननि बारान्दायावसो बियो माने उन्दुयोमोन नालाय थायोमोन नालाय दा बे दखानखौ भारा होबाय दाख्लैबावैबो बुंदोंमोन दिनै खिन्थु गोबां मोजाङै बुंखाबाय आरोना माने बेयाव थानो मोनला सानब्रै सानबानि गेजेरावहाय बे मानसिया माने दखान होसिगोन आरो माने बे मानसिनि जाय माने बे मानसिनि न'खरावहाय माने गुबुन सासे मानसिया दखान होसिगोन आरो भारा लागोन आरो बे दखानखौ दा आंबोथ' दखान होनांगौ आंबोथ' मालाय बेफोरबायदि दोनबाय थानो हाया आं गोबां जेसेबांखिनि सम आं बेखौ होबाय आं बेवहाय दायो बेखौ दोनबाय बेवहाय दा आंहा आंनि न'खरनिबो बाथ्रा बायदिसिना बुंबाय आरोना आं बुंबाय जागोन दे जेब्ला नोंथांमोनहा बे दखानखौ होगोन अब्ला जों माने बे माल माथाफोरखौ बोखांगोन माने बोखांनो थिनबाय नालाय दिनैनो बोखांथिनबाय नालाय ओरै थोरै स' आं बुंबाय दाथ' बहा नोंथाङा जेब्ला दखानखौ होनोसै सम अब्ला बोखांसै होननानै बुंबाय आरोना उफायथ' गैया मालायनि दखानावथ' बिदि थानो हाखाया नङा होमबा दा बे मानसिखौ बुंबाय दा मादैयाबो मिथिबाय औ आंखौ बुंखादों होननानै बुंबाय बे मादैयाबो गोबां मोजां बुजियो बे मादैया मिथिबायना गोबां मोजां बुजियो मालाबा समावहाय मेन्टेलिटि प्रब्लेम आइ नो मिथिबायना आं एग्रि खालामो मालाबा समाव मेन्टेलिटि प्रब्लेम मालाबा समावहाय माबा मोनसे प्रब्लेम बाट बेखौ एसेल' ट्रिटमेन्ट खालामनांगौ आरोना एसेल' ट्रिटमेन्ट होमबानो जागोन आरोना सोरबा न'खरनि मानसिफ्रा गथै न'खरनि मानसि फेमिलिफ्रा बेखौ रेसपन्सिबिलिटि लाथारनानै बेखौ जुदि नायोब्लाना आंथ' सेंग्रा मानसिना आंथ' ओरैहानो आंथ' जाया बाट आं बिनि जानाय लोंनायाव जिखिनि बिसिनायानो जा जि जोमानो जा थोरसि लथायानो जा बाल्थिङानो जा जि हायो मिथिबायना आं एसे एनैब्लाबो आं सहाय होबाय दा सोरबाफोर मोनसे मोजां न'खरा जुदि नायोमोनब्ला माने जास्ट सिकित्साफोरनि थाखाय जेबो नङा दे बारु बेफोरखौ नांला दोङो आंथ' दा खैफोद आं माने दुखु मोननाया बेनो दा बेखौ बहा दोनगोन बासुगावनि खना खनला जायगायाव आं नागिरबाय गोबां जायगायाव बहा दोनथावना बहा माथावना नागिरबाय न'फोर बेफोरबायदि दा न' लुनो होननानै बुङोब्ला सोरनिबा न'आवथ' लांदांब्लानो लुनो मोनगोन बेथ' नङाना लांदाङाथ' गोबां जायगा दं लुनो मोनगोन बेथ' नङाना मालायनि हायावहाय लुनो मोना जानला मोनला स' बेफोरबायदि आं नायबाय ओरैनो जास्ट मोजां जायगा माने थानो हानाय गाज्रियानो जा एसे माने मोजां माने थाथावना बेफोरबायदि नायबाय गैया स' बासुगाव थानाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरखौ आं खावलायो नोंथांमोना जुदि नुदोंब्ला बेफोरबायदि जायगा प्लिज अननानै खोन्था आरो बिनि थाखाय मोजां जायगा बानायना होदो नोंथांमोना जुदि बे खौरांखौ मिथियाखैब्ला बे खोथाखौ मिथियाखैब्ला बेयाव थानो मोनला बे मादैया बेखौ मिथियाखैब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानोसै बे जाय जायगायाव थायो बे मादैया बे जायगायाव थानो मोनलानो बेयाव दखान भाराखौ होबायनो दा बेनि बिसिना जायफोर लक खालामनाय बेखौ आनलक खालामनानै बेखौ खुलिनानै बे बिसिनाखौ हाथायनो खोन्थादों दा बेखौ हाथायनांसिगोन आङो मिथिबायना दा बेखौ हाथायनानै बहा दोननो बहा बिनि थाखाय उन्दुनायनि फेसिलिटिस खालामनो गोबां आरोना आं सानैनो एखेबारे मा खालामगोन मा मागोन मोनगासिनो थारो आरोना एकदम आरो दा मा खालामनाया मोजां जागोन नोंथांमोननिबा आं रिक्वेस्ट खालामो नोंथांमोनखौ जेसेबांखिनि हायो बे भिडिअखौ फोसावनानै जाहाथे बिनि थाखाय मोजां लाइफ बानायनो हानाय फेसिलिटिसखौ जों बानायनो हायो आं गथै निउस चेनेलनि मानसिफोरखौबो आं खावलायगोन नोंथांमोना जुदि बे भिडिअ क्लिप्सखौ ससे होनानैब्ला नोंथांमोना फोसावनो हायो जाहाथे दा जोंनि निउस चेनेलफोरनि मानसिफ्रा मिथिया मानोथाय आं जि भिडिअखौ मोजां माने जि भिडिअ बानायो माबा मोनसे टपिकनि सायाव भिडिअ बानायो बेखौ मानो होनो नागिरा बिथांमोना आं मिथिया
थांनाय जोङो पि आरो एस बसुमतारिफोरनि सायावबो जों खामानि मावबाय बिनि सायावबो होआखै आरो दाख्लै बहाय माखासे खामानि मावनाय बिनि सायावबो होआखै बुंबाथ' आरो मा दंबावो गोबां दं आरोना मानो होआ मोनथिलाय लाङा आरोना गुबुन निउस चेनेलफ्रा होदों जेरै हमना ला प्रान्जल नार्जारियानो जा बड' इनफ'आनो जा आरो बिनि गेजेराव एसबि बड' निउसआनो जा जायफोर बिसोरो माने गुवार माने बेबायदि ग्राउन्ड फिल्डआव थांनानै खालामहैया जे बिसोर नङा बिसोरथ' थाङा माने कालेक्सन खालामनानै भिडिअखौ बानायनानै नोंथांमोननो फोसावो आरोना दा जायफोर ग्राउन्ड फिल्डआव थाङो बिथांमोनाबो अननानै बेफोरखौ फोसावना होयोब्ला जाहाथे मोजां आरोना बयबो माने खौसेथि आरोना बे सासे मादैनि लाइफ आंखौ दुखु मोनदोंब्लाबो आंखौ सैयाब्लाबो आरोना माने बे मादैनि लाइफनि थाखाय आरोना माने बे मादैखौ अल्ड एज हमफ्राव मोजां जायगाफ्राव दोनहरनो हानाय केपेसिटि माने आं दासिमबो बड'लेण्ड बा बे बिटिआराव आं खोनायाखै आरोना आं ओंखायनो सानदों माने आं बानायनो सारनो माने बे बड'लेण्डआवहाय माने अल्ड एज हम बानायनानै होथारनो आं बिराद सानथारदों आरोना प्लिज नेक्स्ट सरकारा जेब्ला जायो अब्ला प्लिज बिनि सायावहाय जोंनो मोनसे मदद हो जोंनि मोनसे पुन्जि होथारदों जोंनि थाखाय बिनि थाखाय जाहाथे माने बेवहाय अल्ड एज हम सेल्टार हम बानायनानै माखासे बैफोर जायगायाव थानाय खना खनलायाव थानाय बैसोर बायदि मानसिफोरखौ दोननो हानाय माने बोराय बुरि जेसेबांखिनि आरोना दा सानै साथामानो जियानो हक दा बिसोर सानै साथामनि जिउआबोथ' जिउ ना नङा होमबा जों बिसोरखौ मदद खालामथारनांगोन अननानै सोरबाफोर गिदिर अफिसारानो जा जुदि माबा मोनसेफोर राहा दङब्ला अननानै आंनियाव कल खालामनानै खोन्थाहर आंनो आइडिया हो आंबो हारसिङै आइडिया मोनहास'जोबा आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 दा आं बेखौ सानदों कि बे मादैखौ बहा दोनगोन सानब्रै सानबानि उनावहाय खुलुमबाय जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम थेंक इउ सो माच खुलुमबावबाय